Kol khaila. Yo khail khari. Samdanya kol khari juga. Ya sam khali tu gari. Tak pwede. Khari ke sab. Khari. Ikut aja do. Ini mabo yang mat ni dia. Abo Mia pisir langman do. Abo Mia pisir mana? Abo borok sawo kutung hingkai ya. Kintu abo tak tanda jak. Abo pis. Abo pis. Ora hasa kawo ora haduli kelang tanggai. Sabo bo Iko hadule pura. bo gereng engineer payo abo. Bo porijak engineer payo abo. Sam khandi babak thok saran Pisir. Borok niyam niti ti khanya nang da ba. Ora haduli saka bo. Ora tamo tong ora thok nang da ora. Poriskar nang da ora thok nang da. Ora pisir nang da. Bor abo bob ti lama tang kelang thak bor. Khari jama yang khari jama. Dinor ma. Na dinor sangbadi rok tong ora. Ngobo? Omo. Oma tong na ja. Nanya ji. Ek masul tong jabla haba ba. Abo Mia borok Mia abo pathor bolang mani borok sawo logi hingke kutung hingke kak sawo kintu tini thanda mani pore bo amo tak bo bulap norok tai se ripu na namu sung tai 10 din ni pore bo phus phung na ko tai 10 din ni pore tai kubun jaga o jaga ya tai kubun jaga phus phung na ko tai busu kak sai tong hingke oro gari koto gari hilik tuyo gari thango malo bo busuk tongne oro lama sung kodin lama man khabo abo lukurung cinta khasitu sung kodin bage o lama no man kha Sungno suba suruwi je o lama je contractor ni bisingte o samung cholimani PWD ni andaro o lama rok Mia ni simung je Mia rogo je cholimani naimani ekdom samung sitra amni bagai belai khena dukhu nangmani bagai ang tini nong buskango ma basakha tamni ke sungobo gurupodo tribal colony obo 1972 tia toro songsajamani tabu bosinamo lamsaya khumlung bai bisi chailya 4.5 kilometer se jotoi omo lama khub kosto ke आंदोलन खालायलाय लामा कासुलायमां ओ लामानो बाजेट खे मानि फेमानि ओमनि बिसिङो जों दाबो नुकजागै दङ जागाव लामा हामियानि कारन हंखे सिनर किसता लकेलनि किसता नेता रक दङ बमतै बरक गुबुयो दा सलियो दं हामियाव दा काहामो दा सलि दं ओमने बगे लामा बमतै के हामिया बेले खन वानाव दिने आं मिया इन्जिनियार बायबो मालायखे बरो बाय सालाय कन्ट्रेक्टर बायबो सालायखे लामा जदि नो खालायखे आंखा गाहाम खालाय नर नायथग्रि गलां निहनै जोंखौ कक सामानि ओ बिसिङो जोंनो कासुनाय दं हाताय दलसा अपोजिशन हाय ओमहाय ओ लामा जों गाहाम खालायमानि हिमान बिसिंतै जों ताबो दमक रोजा ओमहाय अबस्थाव सलिवै दङ ओ लामा गाहाम खालायदि हनै सामानि आबो जों ताबो बरनि मकलनि बसकांगो ताबो बंबो जों हामिया हनजागै दङ बर्तमानो तामनिखे ओ लामा नायनायदि अब भिडिअ बति साइर हका लामा आंखे हामियानो मा सावो काहाम मा सावो आमनि बागै आं तिनो जागाव नुकजागै बायदताखे अकगना आं तिनि उलेख मा साको लामा हामियानि बागै जाहाते ओ लामा काहाम थुन ताम हंखे ओ लामा जों जम्पुई उदयपुर ओ लामा मेन रुट चलिवै दङ गारि गुरा गोबां लाइसि चलै दङ ओमो तिनि लामा सनामि कलां थांगे ताइ कयेक मास संखमो लामा नस्तंगै पाइसि थांसिनाय ओमहाय अबस्था आबनि बागै सिनतिफ्रा सरबा जों ताबो तलाव मन कलंमां तंसिनाय सिनतिफ्रा बायतिफ्रा दफा जागा केबं लाइमु ओ जागाव जों बेलाय खनवा नमा सिंचां उङै दङ ओ जागाव जों तिनि तिफ्रा सा थामचां मायनि कारण ओमहाय लामा काहामनो जों तिनि सिने आलागा बासिर जों तिनमनो नायना थांतानिव जों तिनि ओम ताबो बुइनि केना मकलनि फन हाय ओमहाय कलाय दङ ओमहाय अबस्थाव आमनो बागै जाहाते उपर महल तंनाय रक सिनि जे तिफ्रासा जे जों बमदिगे जों कुसुक बेरामो जों थांचाङै मानानि जों बाहागो जों
मिलोगै सामुं कथालाय सामुं ताङै थांमानानि आमनो आं स्राय स्रायके आं माने क'क्राझार मुसुङाव नंनि दंगर टिभिनि थानिव जाहाथे अ सामुं रक गाहामके नायकलै गाहामके खालायजां नोंथन हनै जों एलाका बासिरक सोंगमनो दाबि नारगौ Kem nekat tan bai yang patal kan sai harung hasil. omo jagawo tabo miya ni simi je samung nai mini omo tini जों एलाका बासिरो नायै अ सामुं हामियानै बागै कमप्लेन खालाय खांखा बरकु हारुं नि सिमिंखे ताकिसे नायथग्रै तलाङै थांगा सामुं आम हाके बरक ताबो मानजांनै किरुइने सामुं हामिया खालायमेन मानजांनै किरुइनाय आ हारुं नि सिमिंखे ताबोखे ताइसे काहामखे खालाय कलां थांगा नरक ताइसे टिसाइ तलां थांनो जागाव बनि साकाव जे सिलकु द्रमाने आ हासिंबो एकदम একবারে হাইন রফ রফ আবো কোনো সামুং খালাই মানে আবো কোনো তাবো হাইন গাড়ি ভাইকেন দবন দবন খালাইনাय হাইন উড়িষা হাইন কবनै दङ আবো ফেসবুক কলম ইয়া হাইন কিসা হাইन সামুङाव हाखनो पाइतलांनानै आम हाय सलिवै दंखा Ingin tahu berapa item salahnya. आं जों तिनाव बरंनि थानायाव थाङै सालायके आमनो सोंताइसे खालाय रिफिनाय आम हाय किन्तु बा आ जागाव केबेंनाय रक दलसा दङ आ केबेंनाय रंना आं मा होनो नरबो যদি ন সামুं कुबुनो खालायकेंखौ कुबुनो नाहारिनो नरबो लामानो नरबो सुमाय बाक्सनो लामा काहामनो नासिगिनि नरबो सामुं खालायदि ता मुखा जागाव ता केबें मुं माने केबें मुं ता नगजागदि एयाबो नां तिनि कयना मुसुं बरंनि थानियाव O lama boron sing busuk jerapa. अ लामा खुमलुं जिरानिया अम मेन रोड ताबो अम हाय अबस्था चलिदों जिरानिया तो जम्पुइ ताइ आगरतला बेबा अम थां फाइलासो अम हाय लामा ताबो सिनामा मेन रोड Oh, yang tahu mulung bai jompi bu sang kanan nom tikina. जम्पुइ बेबा 6 किलोमीटर डिस्टेंस আর সিনামা যেহব তাও দङ বর্তমান खुमलुं बायाव 4.5 किलोमीटर डिस्टेंस आम हाय जिरानिया बाहेंगे टोटल 8 किलोमीटर हबो ताबो आम हाय सिनामता ओंखामनि बागै जों अ लामा अब आनि बागै अब जत सिनि तेप्रासानि हामक्राइनि बागै अमन आं नायोता ताबो Abo bo government under tang. अम गभर्नमेन्ट आं खानामान के पीडब्ल्यू दिनि आन्दारो हनै खनाका स्टेट गभर्नमेन्ट नि आन्दारो अ सामुं सलिवै दङ आम हायता Yes. आं सिनिमु हंका आं गुरुपद कलेनि माने दुला कप्राबो हनबनो अ जागाव बाजार आ जागानि नानि बुमुखो पुसरायदा बर्मा आं अ बाजारनि लेंलामा हातिनि प्रेसिडेन्ट आर ताइ सिनो बाजारबो नर किसा अमनो किसा ताइ किसा नर किसा सनामै सरे सिनि बाजार द सिनि बाजारक सोंताब कलकजाक सिनि बाजाराव सोंताबो उस्तल काइसापन माया आर बेहास खायै सिनि गुरुपद ट्राइबेल कलोनी इंग्लिश मीडियम आमनि बागै बां सानान मुसुङो जों ताबु डेभलपिं या तैगुरै आबरो बेबां सिनि जों डेभलप जों नाङै दङ आम हाय Sini muni bung sari. आनि बुमु